खुलुमबाय गिबियाव नोंथांमोन गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय स' आङो दायो दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे खैराबारिनि दावहारु फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 59थि बोसोरसाला जथुमा बेखौ बेवहाय सानथामनि हाबाफारिजों खुंबाय थानाय जादों माखासे हाबाफारि आरो नोंथांमोननो आङो बेवहाय जाखिनि दिन्थिनो गोनां माखासे नुथायफोर बेखौ आं नोंथांमोननो दिनै दिन्थिलांगोन स' नोंथांमोना दिनैनि आंनि बे ब्लग भिडिअखौ नायलांबाय था जोबोर इन्टारेस्टिं जागोन स' बेखौनो आसा फारिबाय लोगोफोर आङो जाखिनि हायो नोंथांमोन आं दिन्थिलांबाय थानो नाजागोन एक्जिबिशन जा बा प्रग्राम जा मोसानाय जा जिखुनु आं नुयो बेखौ नोंथांमोना आं शेयार खालामफानानै नाजागोन स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नोंथांमोना नायलांबाय थादो जोंहा त्रिपुरानिफ्राय सफैनो हानाय बर' साहित्य सभानि मानगोनां नेहाथारि बिथाङा जाबाय लाइमोन
दायो जों ओरै दालांखौ बारबोबाय ओमफ्राय बिराद सान्दुंना नायनो हायाखै फटक मोननैसो लादोंमोन गोसोम गोसोम बे बोरैबा सोमजोबदों एकदमबारे स' ओरै बैयाव बर'नि न'खर दङ न'खरसे बेखौ थांनानै नायनोसै आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै बैसिम थांनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो थ' बे एगजिबिसन सिङाव दङ एगजिबिसन सिंनिफ्रायसो जोङो दा नोंथांमोननो जाखिनि देखायबाय थादों बे एगजिबिसन सिङाव थानाय गोजा थ' बेयाव न'खर मोनसे दं बे न'खरखौ नायबावनोसै ओमफ्राय बाखि जोङो माबा माबि शपिं एसे खालामबाय दा मानसिया एसे खम जाना दङ दा सान नालाय एसे मोनाबिलिबासो मानसि बिराद जायो थ' बैसिम थांग्रोनोसै थ' दायो आङो बे नैबे बर' न'खरसे दङ ना बेयाव हाबफैबाय ओमफ्राय हाबफैनानै नैबेयाव आं फार्स्टआव नैबे मोसौ गलिखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोबाय ओमफ्राय नैबे दङ न'फ्रा बै जे दङ न'फ्रा आं एसे दिन्थिलांबाय थानोसै बे समाव नोंथांमोननो आङो नैबे आंनि उनथिंजाय हालेवबाय थानाय आरो नैबे सासे बर' आइजोआ ओंखाम हैबाय थानायखौ नोंथांमोना नुथायखौ नुदों आं एसे सिगाङाव नोंथांमोननो दिन्थिबाय बेनिफ्राय नै बिथिंजाय नोंथांमोना नुनो मोन्दों माइ दुब्लि दङ ओमफ्राय बेवहायबो माइ गायबाय थानाय आरो माने खोथिया बाननाय नोंथांमोना नुथायखौ नुगोन स' आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायबानो जाबाय
बेवहाय जोबोद मोजाङै मुसुखाजों साजायना दोनदों आरो माइ गायनाय आरो लोगोसे माइ खोथिया रोगाना लांदों ओमफ्राय जे माइ गायनाय माइयाबो माने अरिजिनेल आरो जोबोद मोजाङै बेवहाय माबाना दोनदों नोंथांमोना नुनो मोनगोन नै माइखौ ओमफ्राय नै बेफोरो मैगं बारि जाबाय बियो ओमफ्राय नै बिजाय नोंथांमोना नुदों हालेवबाय थानाय आरो बैयो बर' आइजोआ ओंखाम होफैबाय थानाय बे नुथायखौ नोंथांमोना नुनो मोनदों जोबोर मोजाङै बिथांमोनहा बेयाव डेक'रेसन खालामना दोनदों आरो बे बर' न'खरसे बेयाव एक्जिबिसन सिङाव दङ थ' आं नोंथांमोननो माखासेखौ दिन्थिजोब्बाय आरो जाखिनि हायो नोंथांमोना आं दिन्थिबाय थानो नाजागोन बेवहाय नोंथांमोना गय बारि नुनो मोनदों नै गय बारि ओमफ्राय नाथाय गय बारियाव दै हाबजोब्बाय स' दायो जों नायनानै ओंखारबोखांबाय बेनिफ्राय मानसि जोबोद होंगो दोंगो नैबे एक्जिबिसननि सिङाव जि बर' न'खरसे दङ बेखौ नायनो गोबां मानसिफोर फैयो दा जों जायगाखौनो मोनलाया बायदि ओरैबायदि मानसि होंगो दोंगो जाबाय थादों आरो बेवहाय बाथौ आर'जबो जागायसिगोन होननानै जों मिथिनो मोनदों थ' बेखायनो मानसिफोर थांलाय फैलाया गोबां जागासिनो दङ जों दायो बेनिफ्राय ओंखारलांबाय थानोसै आरो नोंथांमोननो जाखिनि हायो नोंथांमोननो दिन्थिबाय बेनिफ्राय ओंखारलांनानै आरो माखासे जायगाखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबावनि दा जोङो एक्जिबिसननिफ्राय बाहेरायाव ओंखारलांसै आरो एक्जिबिसननिफ्राय ओंखारलांनानै ओमफ्राय बाहेरायाव मा नुयो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नायलांबाय थादों नोंथांमोना मानसि जाहांबाय दा मानसि फैलागासिनो दं जोबोदनो नै मानसि फैजोब्बाय ओमफ्राय दासिम जोङो फुंनिफ्राय जेबो जाथ'नाय जायाखै जों दसे थानानै एसे मोजां हटेल नायनानै जानोसै बर'नि जेराव पियर माने ट्रेडिसनेल डिसखौ मोनो जों बेवहाय जानोसै जों बेखायनो बे एक्जिबिसन सिङाव हाबफैबाय जों दसे ओमफ्राय नोंथांमोननो आं फ्राय दिन्थिजोबनो हायाखै गोबां दिन्थिनांगौ दंबावो जोबोद गिदिर एरिया नालाय दिन्थिजोबनो हायाखै बिनि थाखाय निमाहा बिबाय आरो दायो CMनि प्रग्रामबो दं नालाय थ' बेखायनो दिन्थिजोबनो हानाय नंला थ' जाखिनि हायो एसे नोंथांमोननो दिन्थिबाय स' लोगोफोर दायो जोङो एक्जिबिसन सिंनिफ्राय ओंखारबोबाय बेनिफ्राय जोङो दायो बै लकेल मार्केटाव थांनानै नै बै जाय दङ बैथिंजाय लकेल मार्केट दङ स' बिजों थांनानै नायनि आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि लामायाव जोबोद मानसि होंगो दोंगो आरो नै बाजारावबो जोबोद मानसि लामायावथ' थाबायनो जायगा मोनलाया जाबाय ओरैबायदि मानसि माने स' लोगोफोर दायो जोङो लकेल मार्केटाव हाबफैबाय नैबे नै लकेल मार्केट बियो स' बेयावबो एक्जिबिसननिफ्राय ओंखारनानै जों बेयाव हाबफैबाय आरो दायो दा सेम एक्जिबिसन बायदिनो बेबो खालि बेयाव लकेल जाहैबाय आरो बेयाव टिकेट दाननांगौ बेयाव टिकेट दाननाङा जाहैबाय थ' एसे दिन्थिनो नाजानोसै बेखौबो नोंथांमोननो लकेल मार्केटखौ एसे नायलांदो नोंथांमोनाबो जोबोद मानसि होंगो दोंगो बेवहायबो लकेल मार्केटावबो नोंथांमोना नुनो मोनदों मानसिनि बाना जादों दिनै जोबोद मानसि ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था आं नोंथांमोना दिन्थिलांबाय थानि स' दायो मानसिफोर फैहांगासिनो दङ बेयाव एक्जिबिसन सिङाव बारा हटेल गैया नैबे बाहेरायाव गासै हटेल गोजा आरो बेयाव हटेल दङ बांसिन ओमफ्राय बेवहायनो माने ट्रेडिसनेल खानाफोरखौ मोनजोबगोन आरो एक्जिबिसन सिङावथ' बारा गैया नैबे बाहेरायाव दंजोबो आरो माबायदि आइटेम जानो नोंथाङा गासैबो मोनजोबगोन आरो बे लकेल मार्केटाव नोंथांमोना नायलांबाय था आं दिन्थिलांबाय थानि जोंबो जेबो जायाखै दासिम जोंबो जाथावथावैनो नोंथांमोनाव दिन्थिनो लुबैनानै बेखौ दिन्थिबाय जोंबो थांनानै जाहैनोसै आरो मानसिफोर फैहांगासिनो दङ दायो आरो चिफ मिनिस्टारनि प्रग्राम दं नालाय दिनै बेखायनो माने जोबोद मानसि लामायावथ' जोबोद होंगो दोंगो जाबाय थादों मानसि भिडिअखौनो खालामनो सान्सखौनो हाया माने ओरैबायदि मानसि नायनानै थाबायबानो सौग्रावलाबायगोन माने
स' दायो जोङो लकेल मार्केटनिफ्राय ओंखारबोबाय बाहेराव ओमफ्राय ओरै फागसे गिदिंनांगौ बिराद गिदिर एरिया बेबो लकेल मार्केटाबो जोबोद गुवार जायगा दंखायो आरो नायनो जानो माने बेरायनांगौआ जोबोद गिदिर एरिया माने जोबोद गिदिरथार आरो स' दायो जों ओंखारबोबाय ओरै फागसे गिदिंनानै ओमफ्राय बाहेरथिं ओंखारलांसै दायो जोबोद सान्दुं गोसा आसलथे बेखायनो माने नायनोनो हाया केमेरायावबो जोबोद सान्दुं जाना दङ बाहेरथिं ओंखारलांबाय थानोसै जोबोद मानसिफोर हाबबोगासिनो दङ दायो आरो CMनि प्रग्रामबो दङ नालाय जों ओंखारलांनोसै बेवहाय मोजांसिन मोनदों आरो आं लकेल मार्केटाव बेरायनो एक्जिबिसन सिंनिफ्राय बेयाव साबसिन आरो बेरायनो थ' दायो जों ओंखारबोबाय नुदों नोंथांमोना हनै मेन गेटआ थ' नोंथांमोना नुदों नै रड क्रस खालामनानै जोबोद खस्थ' दायो मानसि जोबोद भिर नालायथो जेनिखायनो रडखौ जों क्रस खालामबाय जोबोद गोबावजों नोंथांमोना नुदों नै लामायाव मानसिफ्रा थ' जोङो दायो डाइनिं हलसिम थांसै लोगोफ्रा बेयाव दंहैजोबो नालाय डाइनिं हलाव थांनानै बेनि उनाव आरो नोंथांमोननो दिन्थिबावगोन आङो दाबो दिन्थिजोबनो हायाखै आं गोबां आरो जायगा दंबावो दिन्थिबावनो थ' नोंथांमोना नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थाबावगोन आरोबाव नै बियो थान्दै बादा सिङावनो जोङो थादों आरो स' बेखौबो नोंथांमोना दिन्थिबाय आङो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि दङ भाग भाग ओमफ्राय नैबे डेलिगेट हल बेवहायनो थान्दै मेला जाबाय थादोंमोन ओमफ्राय जोंना एसे थांबावनानै बैजाय बेहायबो जोबोद गिदिर एरिया थान्दै हलानो जोबोद गिदिरखा दायो जोङो डाइनिं हलाव जिरायफैबाय ओमफ्राय बेयाव ओंखाम जानोसै नै लोगोजों जों जिरायफैबाय ओमफ्राय नै जे मानसि जाथ'वाखै बै मोनसे डाइनिं हला मोननै पार्ट दं नालाय मोननै न' बानायदों ओरै मोनसे ओरैजाय मोनसे रोजासे जानो हानाय नैबे जे जाखांबाथाय नैबे जाहैयो आरो बेबायदि थ' बै पार्टआव जागासिनो दङ दा जों नैबे पार्टआव जिरायना दंथ'यो आरो थ' बैजाय जाखांबाय नैजाय होफैलायसिगोन आरो थ' जों दसे जिरायथ'नोसै वेट खालामसै माला होफैयो जोंनो होफैबाय जोबोरनो होफैनायाथ' दसे दोनथ'नोसै भिडिअखौ बावनो जाखांनानै ओमफ्राय दिन्थिबावनोसै आरो नोंथांमोननो बाहेरायाव जागोन ना जाया जानोसै ना मा मा होदों नायनोसै आइटेमफोरखौ दसे थाथ'दो रोजा रोजा सुबुंफोरनो जाहोनाय लोंहोनाय एरेन्ज खालामना होनांगौआ गोरलै बाथ्रा नङा लोगोफोर आं नुदों बिथांमोना जोबोद खस्थ' मोनदों आरो बिथांमोना खस्थ' खालामनानैनो बिथांमोना साक्सेसबो जादों होननानै आं सानो बिथांमोनहा जाहोनाय लोंहोनायनि बेलायाव जेबो माने खमि खालामाखै बिथांमोनहा जोबोद मोजाङै जाहोदों लोंहोदों थ' बेनि थाखायनो आङो खैराबारि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो जाय बिथांमोनहा बे जाहोनाय लोंहोनायनि बिबानखौ मोन्दोंमोन बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय दायो जानानै डाइनिं हलनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय जों दा प्रग्रामाव थांबाय थानोसै ओमफ्राय थांनानै बेयाव नोंथांमोननो मा नुयो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै
रेहन दैमारि प्रमिला रानी ब्रह्म आरो चन्दन ब्रह्म नोंथां एमपि दिलीप सयकिया बिथां आरोबाव आसामनि बिजेपिनिनो आफादगिरि आरो सरबक समष्टिनि एमएलए बिथां रन्जित दास आरोबाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि लोगो नोंथांमोन खिन्थु मा आसुरित बर' साहित्य सभा बियो बाबा खैराबारियाव बेयो जाहैबाय नोंसिनि अबदान रायजोफोरनि अबदान रायजोफ्रा बयबो हेफाजाब होदों बे खैराबारि ओनसोलनि मानसिफ्रा बा भेरगावनि मानसिफ्रा बा डिमाकुसिनि मानसिफ्रा बा उदालगुरिनि मानसिफ्रा माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै भेरगाव खुनु दिन आंहा बेबायदि रेकर्ड गैफेरामोन बेनो प्रथमबार लोमसाव दैमारिया खालामनो हाबायलै ना बिना फैसा आंनिफ्राय फैसा गरसेबो लाबावाखैब्रा मिथिबाय बिसिबां मोजां बे साहित्य सभा मोजां मोनदां बेबायदि जानांगौ ভাল হৈছে এনেকুৱাই হ'ব লাগে মোৰ পৰা পইচা একটাও খোজা নাই এনেকুৱা সাহিত্য সভা কৰিব পাৰিছে भेरगाव जिल्लाय धन्यबाद आं सिगां भेरगाव जिल्लानि गासै रायजो राजा गासैबो संगठनफोरखौ सिगां आङो आंनि माने गोजोननायखौ बावहरग्रोबाय दा जेखियानो जाया बयबो जाथिहानो गाव राव थुनलाइ दङ बर'हाबो राव थुनलाइ दं खुलुमबाय गोदान बोसोरनि ग्रहण हामलायनाय बावहरबाय মই চেষ্টা কৰিছো বেয়া নাপাব কিবা কিছু ভুল ত্ৰুটি হয় ক্ষমা কৰিব আজি বড়ো সাহিত্য সভাৰ 59 সংখ্যক অধিৱেশনৰ আজি মুকলি সভাত সভাপতিৰ আসন অলংকৃত কৰা বড়ো সাহিত্য সভাৰ মাননীয় সভাপতি শ্ৰদ্ধেয় তৰেণ বড়ো ডাঙৰীয়া বিটিসি মুৰব্বী হাজাৰা মহিলা ডাঙৰীয়াই তেখেতৰ সতীৰ্থসকলৰ সৈতে মিলি আৰু এই বিটিসি অঞ্চলত বসবাস কৰা 4খন জিলাৰ বিভিন্ন যুৱক যুৱতী পুৰুষ মহিলা শ্ৰমিক খেতিয়ক সকলোৰে বাবে যেনেধৰণে সাৰ্বজনীন চিন্তাধাৰাৰ ভিত্তিত আপুনি হাতত লৈছে সমান্তৰালভাৱে অসম চৰকাৰৰ বিভিন্ন আঁচনি হাতত লৈ অসমৰ সৰ্বাংগী सल'गोफोर दायो जोङो ओंखारबोबाय जों थांबाय थानोसै लासैनो नै लामायाव नुदोंना जोबोद भिरखा मानसिफ्रा दासो फैहांगासिनो दङ आरो दायो चिफ मिनिस्टारा स्पिच होगासिनो दङ जों ओंखारबोग्रोबाय जोंना लामाया बिराद गोजान ना थांबाय थानोसै आरो 7 घन्टा गाहाम लायो लामायानो जोंना न'सिम सहैनो थाखाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै आङो भिडिअखौ आपल'ड होनायावबो एसे लेट जाबाय लोगोसे भिडिअआ जोबोद गोलावबो जालांदों थ' बेनि थाखाय निमाहा बिबाय लोगोफोर थ' आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदों होननानै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक मोनसे होदो आरो लोगोफोरजों शेयार खालामदो आरो नोंथाङा जुदि माबाफोर सुबुरुन होनांगौ दङब्ला गाहायाव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो नोंथाङा बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला दासिम खालामाखैब्ला आरो बै खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल खालामना गालां लोगोफोर नोंथांमोननिफ्राय बेखिनिखौनो आसा फारिबाय लोगोफोर उननि भिडिअ बयखौबो लोगो मोनफिननायनि आसायै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय बाय बाय लोगोफोर गुबुना लोगोफोरनि गारिफ्रा बेवहाय पार्किं खालामनांगौ जादों आरो नै बाइकफोरा हाजार